हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय मिनिस्ट्रि अफ डिफेन्सनि अफलाइन एप्लाइखौ माबोरै खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौ स्टेप बाय स्टेप नायलांदो 10 पास जानायफोरा एप्लाइखौ खालामनो हागोन MTS फायारमेन ट्रेडसमेनाव आरो हौवाफोर हिन्जावफोर गासैबो एप्लाइखौ खालामनो हायो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलां आरो लोगोसे मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालाम दा गोबाव खालामला जागायनोसैबो लोगोफोर आं सिगांनि भिडिअ होखाबाय जे बेसेबां पस्ट दङ नोंथांमोना सिगांनि भिडिअखौ नायनोब्ला भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक दङ बेखौ गासैखौबो नायनानै बुजिना लादो बेनिफ्राय एप्लाइखौ खालामदो दा फर्मा नै लोगोफोर नोंथांमोना फर्मा नै बेनो दा बेयावनो फर्मा दङ बेयाव अफिसियेल फुल नटिसनि गेजेरजोंनो फर्म दङ नोंथांमोना बेनिफ्राय बासिनानै डाउनलड खालामना लानांगोन आरो आं खिथागोन बेनिफ्राय नै लोगोफोर जेब्ला नोंथांमोना फर्म फिलआप खालामगोन अब्ला एडभार्टाइजमेन्ट नटिस नाम्बार दङना नोंथांमोना बेखौ होनांगोन जेरै 01/41/2021 नोंथांमोना बेखौ फर्माव होनांगोन बेनिफ्राय एड्रेसा नै लोगोफोर एड्रेसा नै बेखौ नायना लाबानो जाबाय गोजौआवनो दंखायो नाम्बार 1आवनो एड्रेसा नोंथांमोना बेखौ स्पिड पस्ट खालामनांगोन पिन नाम्बार होनाय दंखायो दा बेनिफ्राय बेखौ आं उनाव खिथाफिनगोन दा जों माबोरै फिलआप खालामनांगौ नोंथांमोना नायना लादो जोबजासिम भिडिअखौ नायदो दा बे अल इन्डिया पस्ट गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन नोंथांमोना गासैबो एप्लाइखौ खालामबानो जाबाय जायफ्रा इन्टारेस्टेड दङ दा बेनिफ्राय माबोरै फिलआप खालामनांगौ नोंथांमोना फर्मखौ डाउनलड खालामनोबा एसे गाहायाव बोख्लायनानै मोनगोन बेखौनो नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानांगोन आरो दा फर्मा नैबेनो नै लोगोफोर एक्सट्रा फर्म बेयाव डाइरेक्ट गैया जास्ट एटाच आरो बेयाव नोंथांमोना प्रिन्ट आउट खालामना लानांगोन दा एड्रेसा नै नोंथांमोना बेखौ इनभेलपआव एबा नोंथांमोना लेफाफायाव लिरनांगोन एड्रेसाव सहैनो थाखाय बेनिखायनो स्पिड पस्ट खालामोबा बे एड्रेसाव नोंथांमोना हरनांगोन आरो दा बे जाबायना दहाय आं नाम्बार होनाया नै लोगोफोर नटिस नाम्बारा नोंथांमोना बेखौ होनांगोन 01/41/2021 होनांगोन दा बिनिफ्राय फट'खौ बेयाव सिथाबनांगोन नोंथांमोना गांनै फट' हरनानै सेल्फ एटेस्टेड होनांगोन नोंथांमोननि नाम होनांगोन एबा सेल्फ एटेस्टेड होनांगोन नोंनि नाम होनांगोन दा बिनिफ्राय नायदो माबोरै दानिया फिलआप खालामनांगौ नोंथांमोना नायदो एसे जुम खालामनोसै एसे मोजां जानायनि दा बिनिफ्राय नायदो नोंनि नामखौ बेयाव लिरना होदो फुल नेमखौ लिरना होदो बिनिफ्राय फादार्सनिखौ लिरदो बेयाव बिनिफ्राय मादार्सनिखौ बेयाव लिरना होदो दानिया आधार कार्ड नाम्बार दङबा बेयाव होना होदो गैयाबा जेबो नङा बेनिफ्राय नैबे नै लोगोफोर भिजिबोला जुदि नोंथांमोना दङब्लासो होनांगौ आइडेन्टिफिकेसन मार्क जुदि मोखांफ्राव माबाफोर दाग दङब्ला नोंथांमोना होबानो जाबाय थ' खायसेना लाहाफोर थायो पिम्पल्सफोर थायो नोंथांमोना बेखौ बेयाव मेनसन खालामना होबानो जाबाय गैयाबा नोंथांमोना ब्लेंकैनो हरनो हायो एबा नोंथांमोना NA होनो हायो दा बेनिफ्राय डेट अफ बार्थ नोंथांमोना बेयाव होदो बेनिफ्राय लोगोफोरनै डेखौ बेयाव बहायना होदो मान्थखौ बेयाव बहायना होदो इयारखौ बेयाव बहायना होदो जेरै 2000 बेबायदि होदो दा बेनिफ्राय लोगोफोर दानिया आरोबाव मा खालामनांगौ नोंथांमोना केलकुलेट खालामनांगोन एजखौ दा स्किन इयार्स 18 इयार्स 12 मान्थ्स 3 days बिदि होनांसिगोन बेयाव जेसांखिनि ओंखारो बेखौ नों होदो बेनिफ्राय नाम्बार 8आव फैदो लोगोफोर नाम्बार 8आव बेयाव नोंनि गामिखौ होदो बेयाव बेनिफ्राय पस्ट अफिस होदो डिस्ट्रिक्ट होदो पिन कड होदो बेनिफ्राय स्टेटखौ बेयाव लिरना होदो बेनिफ्राय पार्मानेन्ट आरो प्रेजेन्टजों एखेब्ला नोंथांमोना बेखौनो लिरना होदो जुदि बेलेग बेलेगबा नोंथांमोना लिरना होफिनबानो जाबाय बेनिफ्राय इडुकेसनेल क्वालिफिकेसन जे नोंहा बेसेबां फरायनाय दं बेखौ सिरियेल नाम्बार 1 होनानै बेयाव 10 पास होदो लोगोफोर बेनिफ्राय नेम अफ स्कुलखौ होदो बबेनिफ्राय पास जादोंमोन बेनिफ्राय बर्डखौ नोंथांमोना सेबा होदो सेबानिफ्रायबा बेनिफ्राय लोगोफोर टटेल मार्क्स थायोना मार्क्स अफ नोंथांमोना बेसेबां मोनदों बेखौ होदो नोंथांमोना पार्सेन्टखौ आरोबाव बेयाव होदो जेरै जोङो एग्जामाव 10 पासआव 300 जायोना बेयाव नोंथांमोना जेरै 250 260 मोनदों बेखौ बाव बहायना होदो बेनिफ्राय पार्सेन्टखौ नैबाव बहायना होदो थिग बेबायदिनो सेम प्रसेस नोंथांमोना बेयाव होलांजोबदो क्वालिफिकेसनफोरखौ दा बेनिफ्राय नेक्स्टआव थांसै दानिया बेयाव दङ ST खौ नोंथांमोना होदो बेनिफ्राय नोंथांमोना बियाव नांला लोगोफोर बेखौ नांला बेनिफ्राय लोगोफोर नायदो दानिया नाम्बार 12आव नाम्बार 12आव जायफ्रा एक्स सार्भिसमेननि थाखाय एप्लाइ खालामदों एबा नोंथांमोना बे खथानिफ्राय फैदों बेखौ होदो जुदि जोङो फ्रेश केन्डिडेट बा नाङा बेनिफ्राय लोगोफोर जायफ्रा एक्स सार्भिसमेन नोंथांमोना सार्टिफिकेट हरफानांगोन बेनिफ्राय नाम्बार 3आव दं लोगोफोर बेयाव नायदो नोंथांमोना नाम्बार 3आव नोंथांमोना फिजिकेलि हेन्डिकेपबासो होनांगोन फिजिकेलि हेन्डिकेप नङाबा नोंथांमोना बेखौ लिरनाङा जेबो लिरनाङा बेनिफ्राय लोगोफोरनो नायदो लोगोफोर एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नोंथांमोना रेजिस्टार जादों नामा बेखौ दङब्ला नोंथांमोना येस होदो बेनिफ्राय नोंथांमोना नाम्बारखौ बेयाव नोंथांमोना होनांगोन जितु एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज थायोना बे दङब्ला होदो गैयाबाबो जेबो नङा बे जाबाय सेन्ट्रेल लेभेलाव जेबो नङा लोगोफोर नाथाय स्टेट लेभेलाव नांथारगौ बेनिफ्राय दानिया नै लोगोफोर बेखौ 15खौ नोंथांमोना न' होदो दानिया 16आव नै लोगोफोर दानिया 16आव फैबाय दानिया नैबाव नोंनि सिगनेसारखौ होदो बेयाव डेटखौ होदो माब्ला फिलआप खालामदोंमोन बेनिफ्राय प्लेसखौ होदो जेरै उदालगुरि क'क्राझार जिखुनु जाया बबेनिफ्राय हरदों बेखौ होना होदो दा बेनिसिम लोगोफोर नैबे जाबाय फर अफिस रेकर्डस अनलि बे जेबो नंला नांला नोंथांमोना बे फर्मखौल' प्रिन्ट आउट खालामनानै बेखौ नोंथांमोना पस्ट खालामदो स्पिड पस्ट खालामदो एड्रेसा नै लोगोफोर नोंथांमोना नायना ला दा एड्रेसा जाबाय नै लोगोफोर नोंथांमोना एड्रेसखौ नैबेखौ खामाव सोनानै लेफाफायाव सोनानै नोंथांमोना बेखौ लिरना हरदो दा जोबोर इजि नोंथांमोना स्पिड पस्ट खालामदो ओमफ्राय बेनिफ्राय गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना जेरक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड होनांगोन अब्लासो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन दा पस्टआ मा दङमोन लोगोफोर नोंथांमोना नायना लाफिनदो जायफोरा गोदान नायदोंमोन
दा पस्टआ दङ नै लोगोफोर नोंथांमोना ट्रेड्समेन मोनदों बेयाव 10 पास जाब्लानो एप्लाइ खालामनांगोन बेनिफ्राय LDC आव 12 पास नांगोन बेनिफ्राय MA आव एबा मेटेरियल एसिस्टेन्टआव बेयाव नै क्वालिफिकेसना ग्रेजुएसन नांगौ दा बेनिफ्राय आरो डिप्ल'मा नांबावगौ बेनिफ्राय MTS आव 10 पास जाबानो एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय फायारमेनावबो 10 पास जाब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन बेनिफ्राय ट्रेड्समेन मेट दंबावो बेयाव आरोबाव 10 पास जाबानो एप्लाइखौ खालामनो हायो लोगोफोर जेबो फिस नाङा नोंथांमोना एप्लाइखौ खालामदो बेनिफ्राय मा खालामनांगौ बैसोआ लोगोफोर नोंथांमोना बैसोखौथ' मिथिखायो 18 इयार्सनिफ्रायनो एप्लाइखौ खालामनो हायो लोगोफोर बेनिफ्राय नेक्स्टआव लोगोफोर बेनि एप्लाइनि लास्ट डेटआ जाबाय 24 जुलाइसिम नोंथांमोना बेखौ स्पिड पस्ट खालामनो हागोन स' बेनिखायनो टाइमा बारा गैला स्पिड पस्ट खालामदो लोगोफोर सेलेरिया जाबाय 18,000 निफ्राय जागायनानै अप टु 63, 92 हालागै दङ नोंथांमोना नाय बेखौ नोंथांमोना जेराव इन्टारेस्टेड दङ एप्लाइखौ खालामदो दानि लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो बेबायदि आपडेटखौ मोनबाय थानो बेनिफ्राय फर्म कड डाउनलड खालामनोबा नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव दङ गासैबो अफिसियेल नटिफिकेसनखौ डाउनलड खालामनानै गांसे नोंथांमोना प्रिन्ट आउट खालामना लाबानो जाबाय कम्पिउटार दखानाव थांदो बेनिफ्राय फर्म कड डाउनलड खालामनानै नोंथांमोना स्पिड पस्ट खालामना हरदो